Hello, good morning to all of you. To guys, दिनै 16 November नङा होनबा बर' थुनलाइनि जोनोम सान थ' आं बेवहायनो आं लोमजानाय देहाखौ लानो बां थांनो ओंखारदो बिकज आं बर' बिजोंजोंनो फरायनाय बर' बिजोंखौ जौगासार खालामनो मा होनदों बेखौ एसे मिथिसारनो आरो न' लोगोफोरजों आं थांनो ओंखारदों लोमजाब्लाबो खुगायाव लम्ब आइथिं हाव मोनजोब्बाय आंना लोमजानो ओंखारा मानो आंना लोमजानायानो ओंखाराखै आरो न' ओमफ्राय होनबाबो आं दिनै थांगोन आरो न' है माबा आं माबा खेबदोंमोन इयाव क्लिप ओंखायनो बोरैबा जादों खुगायाव लम्बर बुंनानै जेबो जाया फिसाफोर र' बाबा फन हरदो जों बयबो बर' नामा होनदाय ओइ थांसै दे आयै थांसै दे ओरैबायदि नुखादों आंखौ वाव आं मा लानांगौ बयबो लायगोन दा दे लासै लासै गाखो गासिबो थांनो मोनगोन ना फिरफिला फैबावगोन ना दिनैनि साना मा राव बर' राव बर' रावा गेवलांथों बर' रावा गेवलांथों नायनाय दिबिखाया जों बयबो बर' नों मानो हारसा गथ' हारसा गथ' नों बेसे मोजां मोना नों मार्केटिं ओंखारदों मिनि सोरमायाव गाखोगोन मिस जोङो गाखोनोसै बिदिनो जायखिजाया माबा मोनसे गाखोदों आरो बिदिनो माबा मोनसे वाव बरिया नुखादों वाव वाव ओइ दुलु बर' राव गेवलांथों गथ' मा खालामो बेनिलाय लाखियालाय जों फाइनालि मोनफैमारबाय बा ओरैबायदि आरोना माबालाय ओम शान्ति नमो नमो लामाया जि खायदा खुदायाव आं जि गिखादोंमोन Go, go, go. Silent था मा होनो दिनसिमलाय बर' रावखौ लांथो फैदो जासिगोन मानो होनबा जोंहा सम जाबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा बिथांमोन आरो लोगोसेयैनो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय नुजाथिनो हानाय फोरोंगिरि नोंथांमोन आरो आंनिनो अनजाथाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दिनै थांना थाथों दिनैनि साना गोथार सान दिनैनि साना बर' राव गोजोननाय थाबाय लोगोसे जोंनि फरायनायखौ लानायनि थाखाय एबा नाजानायनि थाखाय साबायखर
थियारि जानानै थानो थाखाय गुरै खावलायबाय गोरलै नङा समजों जुजिनाया गोरलै नङा जिउजों दावहा नांनाया